दा बर' जानानै आङो बिटिआरनि जानानै दा आंनि फंसेबो बाथ्राया रुजुवाबा मानगोनां गर्जन मुसाहारि सारा कंग्रेस दोलोखौ नागारनानै UPPL आव जयेन जाफैबाय। नाथाय मानो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फुल क्लियारै मोनथिनो मोनगोन। दा जियानो जा गर्जन मुसाहारि सारा UPPL आव जयेन जाफैबाय। दा आं बेखौसो बुंनो सानदों जे नो डाउट पलिटिक्स खालामनो बयहाबो राइट्स दं, बे नंगौ। नाथाय थांखांनाय सिगां समफोराव गर्जन मुसाहारि सारा UPPL नि सायाव डास्टबिनाव गारनानै दोनजानाय ओंखाम खालायफोर बायदि गोबां गाहाम गाज्रि खोथा बुंबोबाय, नासयबोबाय। बेनि उनाव दिनैहाय गिदिं गिदा मा नुनो मोनखो जे डास्टबिनाव गारनानै दोनजानाय ओंखाम खालायखौनो सोलाफैनायखौ नुनो मोनदों। नाथाय मानो बिथाङा उखैहाबनानै दं। बिटिआर नि रायजो राजाफोरनिसिम आं गर्जन मुसाहारिनि खुलुमनायखौ नोंथांमोना जासिग्रोबाय। दिनै आं नोंगौ गमामायैनो गोबां सम नोंथांमोनहा आंखौ फेसबुकनि जुगेदि वाट्सएपनि जुगेदि ससियेल मिडियानि जुगेदि गोबां खोथा होनबाय थायोमोन जे आदा गर्जन सार नोंथाङा UPPL आव फैदो, ज' आन्दलन खालामदोंमोन, ज' गभर्नमेन्ट दानायाव बाहागो लाफैदो, नोंथाङा मानो जोंखौ रायबाय थायो, नोंथाङा मानो जोंखौ एरखे खालामबाय थायो, गोबां खोथा आंखौ बुंहरबाय थायो। सोरबा एसे मोजां बुङो, सोरबा एसे गाज्रि बुङो। दा मोनसे खोथाया बेनो, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंथिनानै लानो नागिरदों जे जेब्ला जोङो अपोजिसनाव थायो पजिसननिखौ जोङो बुंनो गोनां जायो। बे हिसाबै बुंनाय जादोंमोन। बैफोरखौ नोंथांमोनहा गोसोआव दालासै, अननानै खुमा होदो। दा दिनै आङो कंग्रेस नागारनानै UPPL आव फैबाय। गोबां हान्जाफोरा आंखौ गावसिनि हान्जाफोराव लेंदोंमोन। खिन्थु मोनसे जिनिसा बेनो, बयहाबो गावबागाव मोनफा चइस थायो, मोनफा लुबैनाय थायो आरो माखासे लोगोनि सार्कोल थायो। दा बे जिनिसा जों जिहेतु आन्दलननि समनिफ्रायनो ज' जोंहा बिथां प्रतिभाखौनो होन, फंबाय लरेन्सखौनो होन, जों आन्दलन खालामबोदों। गुबुन पार्टियाव थायोमोनब्लाबो जोङो बेबायदि आदान प्रदानखौहाय लाबोबाय थादोंमोन, हाबा हुखा बेफोरबायदियाव। दा थिग बेबायदिनो जेब्लानाखि आङो कंग्रेसखौ नागारो बिथांमोनहा आंखौ कन्टेक्ट खालामबाय, खावलायबाय जे नोंथाङा UPPL आव फैदो, जों ज' मावलांसै। जिहेथु जोङो मोनसे गोजोननि मोनसे एजेन्डा लादों। दा बे गोजोननि निसानखौ जोङो BTC आवहाय लाबोनानै गायसननानै बयबो गुबुन जाथिनि राव, हारिमु, धोरोमखौ बयखौबो जोङो ज' खालामनानै BTR आव मोनसे गोदान सावगारि होनाय, गोजोन, जौगानाय, अनलायनाय बेफोर खोथाखौनो दा बेवहाय आंबो सामिल जाबाय। दा आङो दिनै कंग्रेस नागारनानै UPPL आव फैबाय। नोंथांमोनहा आंनो पार्टियावहाय नोंथांमोननि अननायखौ होनांगोन। आंबो जेसे हायो एसे गेदेरफोरखौ आङो मान होगोन आरो आंनि दुइसिनफोरखौ आं अननाय होगोन। बे हिसाबै आङो आवगायलांनो थाखाय आङो थियारि। दा बावहाय आंनि खावलायनाया बेनो, नोंथांमोना आं मावग्राखा, खामानिखौ जों गेजेर नङा। आंनो नांगौबायदि मावनायनि परिबेखखौ होयोबा आङो गमामायैनो UPPL आव थानानै पार्टिखौ आङो जौगानाय फारसे आङो अराय बोलो होगोन। जोंनि गेजेराव फिसा दाङाबाजिफोरखौ जेसे हायो एसे जोङो फोजोबनानै खौसेनि गारांजों जोङो बड'लेण्डनि रायजो राजाखौ जोङो सिबिगोन होननानै आं आसा खालामो। जोंनि जयनिं जानायनि हाबाफारिनि थारिकआ खालारा दिनै नङामोन, गाबोनसोमोन। ओमफ्राय बिथांमोनहा 1 घन्टा 2 घन्टानि सिगां मोनसे खबर होबाय जे नों हारसिङै आरो जा खाथि खाला दङ बिसोरखौ लानानै खालामग्रोदो। बे हिसाबै जोङो बुथुमला 14 जनखौ मोनबाय, आंखौ लाफानानै। दा गाबोन समफोर जोङो बेबायदिनो खालामबाय थासिगोन। जोंहा बेनि ब्लकनि टिमाबो दिनै लायाखिसै, बिथांमोनहा गावसोर गोजा लासिगोन। दा मानसि जयेन जानायखौ गोबां मोनबाय थागोन। अननाय आरो सनमाना दङमोन आरो थाबाय थागोन। कंग्रेसआ मोनसे नेसनेल पार्टि, बेयो भारतनि संबिधानखौहाय सुजुनानै होदों आरो जोंबायदि ट्राइबेल बायदि दलित थाखोनि मानसिफ्रा, जोंबायदि डिप्राइभ कमिउनिटिया संबिधाननि सायाव भरसा खालामाबा जोंहा जेबो उफाय गैया। दा बेखाय संबिधानखौ जोथोन लाग्रा, संबिधानखौ रक्षना बेक्षना खालामग्राया कंग्रेसआनोमोन। नाथाय आं दिनै कंग्रेसखौ नेसनेल पार्टिखौ नागारनायनि जाहोना बेनो जे कंग्रेसआ, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया BTRखौ लानानै बिथांमोना जेबायदि सिन्था खालामनांगौमोन बेखौ बिथांमोना सिन्था खालामाखै। आङो 6 मासनि सिगांनिफ्रायनो राहुल गान्धीखौ सेकेन्ड टाइम लोगो मोननाय समनिफ्रायनो होनबाय थादों जे नोंथांमोनहा BTRनि इलेक्सनखौ माबायदि सानदों। दा बे खोथाखौ आं गले गले
AICC लेभेलावबो रायथिदों APCC लेभेलावबो रायथिदों आं गले गले रायथिसेयावबो बिथांमोना BTR आव जे इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव जे जोङो माखासे माने सिटखौ लानांगोन आरो सिट मोनोबा मोनबानिफ्राय 7टा बा 9टासिम मोनोबा जोङो UPPL नङाबा BPF जों जोङो गभर्नमेन्ट थानानै जोङो BJPखौ गोजान खालामनो बे जिनिसखौ आं गले गले बिथांमोननो बुंथिबाय थादोंमोन नाथाय बिथांमोना आंनि फंसेबो बुंनायखौ लायाखै दा आङो सासे BTRनि व्यक्ति आङो सासे रिभलुसनारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जा बर' जानानै आङो BTRनि जानानै दा आंनि फंसेबो बाथ्राया कंग्रेसआव जुदि रुजुवाबा दा आं कंग्रेसआव थानानै मा लाब दा बे हिसाबै आंनि थाखाय गावनि बे बड'लेण्डआ देरसिन पार्टिया देरसिन नङा आंनि थैनि बिदा फंबाया देरसिन पार्टिया देरसिन नङा दा बे हिसाबै आङो कंग्रेसखौ बिदाय लानो गोनां जादों आङो मावलांगोन खारन BTC आव बुंनांगौ गोबां दङ UPPL जानानै UPPLनि थांखि बिथांखिफोरखौ आङो मिथिखागौ जों समान समान आन्दलन खालामनाय समान समान बे आबहावा आरो बाताबरणजों जों देरनाय आङो UPPL जानानै बर' रायजो राजा बे BTCनि रायजो राजाफोरनिसिम गोबां खावलायनो गोनां दङ गोबां मिथिहोनो गोनां दं बेफोर बाथ्राखौ आङो एखे उदाङै जेरावनो सुबिदा मोनो बावहायनो आङो केम्पेइनफ्राव थाफानानै एबारनि बिसायख'थिखौ मोजाङै मोजां केम्पेइन खालामनानै आरो देरहाहोनाय हाबाफारियाव आंबो गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लाफायो BTC कंग्रेसनि गोहोमा गर्जन मुसाहारि थानायाव जथेस्थ' गोहोम दंमोन बयबो नोंथांमोनहाबो मिडियाया मिथिगौ जे कंग्रेसआ गोसो होयोमोनब्ला मोनबानिफ्राय 7टा 8टासिमा ओरैनो फैयोमोन दा दिनै देरहानायनि मोनसेबो समस्थियाव बिथांमोना केन्डिडेट होआखै कंग्रेसआ दादों BTC आव गर्जनानो दादों BTC आव कंग्रेसखौ दा गर्जनानो बबेहाय सोर केन्डिडेटखौ होनांगौ बेहाय जेबो आखाइ गैयाब्ला दा देरहागोना बोरै दा आङो नुदों दिनै कंग्रेसआ BTC आव बोलो होथारोबा मोनसेसो मोननो हागौ बिनि बांसिन बिथांमोनहा मोननाय नङा आरो हयथ' मोनसेखौबो मोननो गोब्राब जागोन नामा दा खोब दुखुनि बाथ्रा कंग्रेसनि सोमोन्दै आं दिनै गाज्रि बायदि बुंनो लुबैयाखै जे बिथांमोननि नाजानाया बिथांमोननि दिनैनि बे BTCनि बिसायख'थिखौ लानायनि हाबाफारिया स्ट्रेटेजिया मिस्टेक जादों बुंनो थाङोब्ला दानि खायफा पलिटिक्स लिडारफोरखौ मासे मोख्राजों रुजुब्लाबो बे गोरोन्थि जानाय नङा खारन मासे मोख्राया फांसे बिफांनि दालायाव दलदै जिरायनानै थानो रोङा दसेनोबा बै फांसे बिफांनि दालायाव बास्लायगोन दसेनोबा बै फांसे बिफांनि दालायाव बास्लायगोन बेफोरबायदिनो बास्लायलायबाय थायो थिग बेबायदिनो दानि खायफा पलिटिक्स लिडारफोरनि केरेक्टारा बेफोरबायदि आरोना हारे भाई नोंथाङा हारिखौ सिबिनो फैदोंब्ला हारिनि थाखाय नांदोंब्ला नोंथाङा बोथिसे रानजानायब्लाबो खामानिखौ मावनो हानांगोन दानि दिनावथ' बोथिसे रानजानायनि खोथायाथ' गोजाननि खोथा बेदर बाहागोआव दरसे खम जायोब्लानो बोरहाबनानै उल्था मोखां जानायखौ नुनो मोनो जेन 5 बोसोरियानि सासे गोरलै गथ' बुजिनो रोङै बायदि थ' लोगोफोर दिनैनि फुल गोदान मोनसे आपडेट भिडिअआ बेखिनियानोसोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक लोगोसे कमेन्ट शेयार लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय